खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव पुजा बर' एबा अलंबार गयारिनि वाइफ बिथांनि मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों लोगोफोर नोंथांमोननो दिनै पुजा बर' एबा अलंबार गयारि वाइफनि माने मा रोखोमनि दुखुनांथाव जाथाय जादों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। अके लोगोफोर नोंथांमोना दिनै पुजा बर' बिथांखौ बयबो सिनायखायो नङा होनबा लोगोसे अलंबार गयारि नङा होनबा बिथाङा माने सानैबो हाजबेन्ड एन्ड वाइफ नोंथांमोना बयबो सिनायखायो बेजों लोगोसे बिथांमोना जोबोर फेमासखा नङा होनबा इउटुबावनो जा फेसबुकावनो जा बयबो सिनायखायो आरो लोगोसे बिथांमोना एक्टर नङा होनबा एक्टरजों लोगोसे बिथांनि वाइफआबोथ' हिर'इनखा नङा होनबा बयबो सिनायखायो बिराद समायना रमायना ओमफ्राय अलंबाराबोथ' जोबोर हेन्डसामखा नुनायाव दा बिथांमोननि गोबां फेमास दोङो माने मोजां मोननाय माने गोबां अनसायग्रा माने सुबुंफोर दङ होनबा दा बिनि सायाव मा जाथाय जादों नोंथांमोन आङो फोरमायगासिनो लोगोफोर ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोना दिनैनि दिनाव नुनो मोन्दों जेनेबा हमना लादो बे फेसबुकाव सासे बर' सिख्ला बेंगलराव थांनानै गुबुन हौवाजों बार्थडे सेलिब्रेट खालामनाय गोबां भाइरेल जागासिनो नांलाय खमलाय जादों सोरबा गाज्रि कमेन्ट हरनायनि नङा होनबा गुबुन हौवाखौ मोजां मोननानै मा जानो नङा होनबा सानसे समाव माबाफोर जायोबा दाख्लै सुस्मितानि बुथारजानाय बायदि नङा होनबा ओमफ्राय दा आं बेखौसो बुंनो लुगैयो ओमफ्राय दा बेनि सायाव बारा बुंला टपिकखौ मालायनि माने मोजां मोननायनि सायाव बारा बुंबाय थाला दा मेन बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर पुजा बर'नि माने सेम एकाउन्ट खुलिनानै गुबुना माने इउज खालामगासिनो बिथांनि फुल कन्टेन्ट लानानै माने पुजा बर'आ जि कन्टेन्ट इउज खालामो बा आपल'ड होबाय थायो बेखौनो माने आपल'ड खालामनानै लाबाय थायो आरो माने सासे मानसिया दा सोर माने हमजागोन बियो बिथांखौ दा फायार होनाय जाबाय एफआइआर होनाय जाबाय ओमफ्राय दा थाबैनो हमजासिगोन बिथाङा माने थाबैनो निमाहा होफैनांगोन लोगोसे बिनि सायाव एक्सनबो लानाय जानो हागौ नङा होनबा दा बेफोरबायदि खामानि मावनाया गोरोन्थि नङा होनबा गुबुननि एसेबां खस्थ' खालामनानै कन्टेन्ट खालामो नङा होनबा दा बेफोरनि सायाव जुदि बेफोरबायदि खामानि मावोबा नङा होनबा एसेबां खस्थ' खालामनानै जुदि गुबुननि कन्टेन्टखौ बिदि रिउस खालामोबा नङा होनबा ससे फट' बा भिडिअफोर लानानै निजिनि कन्टेन्ट खालामनाय टपिक होनो हायो नङा होनबा बेनि सायाव ससे क्लिप लानानै बे फट'नि सायावबो बुंनो हायो नङा होनबा दा बेफोरबायदि कन्टेन्ट जानांगोन खिन्थु बिथाङा बिदि मावाखै माने डाइरेक्टलि गोलाव जि पुजा बर'आ होनाय भिडिअ बेफोरखौनो माने सेम पुजा बर'नि बायदि माने गावनो पुजा बर' खालामनानै कन्टेन्ट होनाय जादों माने दा बेनि सायाव एक्सन लानो थांदों ओमफ्राय लोगोफोर आं दा बारा बुंला नोंथांमोनाबो बयबो नुखाबाय जानांगौ जाय नुवाखै बिथांमोनहाबो बेफोरबायदि खामानि दा माव होननानै बुंनाय जादों होनबा ससे क्लिप खालामनो हायो मालायनि कन्टेन्टफोरखौ बेयो इलिगेल जानाय नङा मानो होनोबा बिदिया प्रपार माने गावनि कन्टेन्ट बेसो जायो माने ससे क्लिप होनाया ओमफ्राय डाइरेक्ट लं होयोबा जुदि बेयो माने इलिगेल जाहैबाय आरो ना ओमफ्राय बेफोरबायदि कन्टेन्टआ आरो माने नों खमायनोबो हाया माने आर्निंबो खालामनो हाया कपिराइट फेक नङा होनबा बेनिखायनो बेफोरबायदि मावनांगौ रावबो नङा होनबा नोंथांमोना जाय मिथिखायो नङा होनबा बुंनो नांलाया दा लोगोफोर नोंथांमोना जाय अलंबार गयारि लोगोसे पुजा बर' बिथांमोनखौ मोजां मोनो लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै जाबाय लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनाय जाबाय थेंक इउ स' माच।